आं सान्थियै उन्दुनोबो हाला। आंनि बे गोसो खर' मेलेमाव बै मानसिनि खोथायाल' खनले खनले रिंखांगासिनो, खनले खनले रिंखांफैगासिनो। थारैनो बे बोराया बुंनाय खोथायाव जुदि एसेबो सैथो दङ, मा जागोन? बेफोर खोथाखौ साननानै नों उन्दुनो ओंखारला सान्थि मोनाखै आं। बे बोराया बे मानसिया मानो बुंनाय नोंसिनि आइयानो नोंनि बिफाखौ बुथारदों होननानै? बे बक्सि होननानै बुंदों बे मानसिनि मुंखौ। बे बोराया बुंदों नोंनि बिफानि मुङा बक्सिसो, रादाय नङा होननानै। नंगौ नामा बियो? बाट आइया मानो थगायनो? आं सोरखौ फोथायनो, माखौ फोथायनो? बोराया एसेबां दाबि होननानै बुंथारदों नोंसिनि रादाया बिफा नङा होननानै, नोंसोर सासे बिफानि फिसाला नङा होननानै। आं माबोरैथो आंनि गोसोखौ सान्थि खालायनो? बे खोथाया थारना नंखाय? बेबो मोनसे खोथा आइया बुंदों बे बोराया मेन्टेलि बोराय, बे मेन्टेलि फाग्ला होननानै। बाट बे मानसिया खनले खनले जोंहानाव मानो फैबाय थानो बे बाथ्राखौनो बुंनो? आरो बे बोराया बर्थमाननि सिगाङावबो बुंदोंनो बारहुंखाया आंनि फिसौज्लासो होननानै। बे आंनि फिसौज्लानिसो न', नोंसिनि न' नङा, बारहुंखाया आंनिसो फिसौज्ला होननानै बेफोरखौ बुंदोंनो। आं जेबोखौनो हमनो हाला। फारसेथिं आइ आरो फारसेथिं बे बोराया। आं सोरखौ फोथायनो? आदा रनिया थानायब्लाबो माबा मोनसे जागौमोन, माबा मोनसे मिथिगौमोन खोमा आं। बाट आदा रनियाबो गैया। आं सोरनाव सोंनो? सैथोआ मा? आं सोरनिफ्राय मोनथिनो? आं माबोरै मोनथिनो दा आसलथे थारा मा मार? आं आइनाव एसेबां बाबानि एड्रेसखौ बिदों, नाथाय बाबानि एड्रेसखौ आइया होआनो। बाबाजोंबो रायज्लायनो होआ। एटलिस्ट आं खेबसे आंनि बिफाखौथ' नायगौमोन। जाय आंनि जोनोमगिरि बिफा, मोजांबाबो गाज्रिबाबो आं बिखौ खेबसे नायगौमोन। मानो आइया बेबायदि नंखाय बुंनानै दोनबाय थायो? मानो आइया सिखोमाबाय थायो आंखौ? मानो बाबाजों लोगो हमनो होआ? दालाय खैनायाबो जाबायानो, रेडियाबो जाबायानो, हाबाबो जासिगोन, कर्ट मेरेजआबो। न'आसो जायासै र'। नोंहानो हाबा मिस्ट्रिफोरानो फाल्थु फैनो नागिरा। नोंसोरनो हौवा मानसि सानैयानो जेबो खामानि गैथारा, जेबो बुंथारा। बेनिखायनो दैलेले खालायबाय थायो। दा मालाय न'आ जानायबा ग्रोम ग्रोम मोजां जासिगौ। दालाय अबाव आरो हाखु दाखु जागोन दे, लासैनो आबाया फैजासिम जासिगोन। आबायालाय डिउटियावनो थांखाफिनसिगोनबा बे रानियालाय हाबिलायालाय बिसोरजों थागोन। न' गोदानखौलाय दानो मानो नांगौ? देनां हाबानि उनाव जाबानो जासिगौ। थेवबोहा आलासि उलासि फैबा थानोनो जायगा गैया हाबा। दे आरो साननैसो खैथामान दिन एडजास्ट खालामना थासिगोनानो आरो थालांसिगोन। आलासियाबोलाय फैयानो। फैया मानबा हाबा? बे बिहामजो मोननायानो बिमा मोना फैनो नागिरो, जायगा गैयिखायनो हर थाया। जासिगोन र' जासिगोन। एबार न'आ लुबाथाय टेनसन गैला, जाय जेसेबां हर थायो थानो हासिगौ। बेनिफ्राय दा बे कर्ट मेरेजआथ' जासिगोन। गामिनि मानसिफोरा खायसो खालायगासिनो, माथो हाबासो ना मासो, मा खालायनो नागिरदों, जाहोगोन ना मायो, मागोन ना मायो, मा खालायनो नागिरदों? कर्ट मेरेजआवबो मायबाफोर गामिनि मानसिफोरखौ लिंगोन नामा? लिङो ना मायो बेफोरावबो? आंथ' दा मोनथियाबो, बेखायनो सोंनो होनना सोंबाय आं। जानो जाहोनाय माने दाखालिबावै बिमाया मायबा जोनोम सान मायबा बेबायदि बुंज्रांदोंमोनलै, मायबा ज'नो। मा बुंखौ आं गोसोखौनो होफ्लाङासै बारा। रनाय बिमाखौ लिंहरनाय। देनाय आबा, आइखौ लिंहरनाय नोंसा। मायबा बाथ्रा बुंदोंमोनलै दाखालिबावै, रायज्लायखानो दिनैनो। औ र'। आयै ओरै फैलाय, मायबा रायज्लायनो। बारियाव साखै बे अमा आदार होनो। र' लिङैनो र' आं। बेनिफ्राय आबा, बे बिहामजो उन्दैया फन खालायबावदों नामा? गैया, खालायाखै। Oh my God, Dimple, what is this? मामोन बियो? शक जाबाय आं नोंनि बे आखलखौ नुनानै। नोंथ' सिगाङो बेबायदि नङामोन। नों बे सेंग्राखौ एसेबां गाज्रि जोंफोरखौ बुंलांबाय। नोंनि खुगा सायाव बे सिकिउरिटि पेकेटखौ गारनानै गालांदों। थेवबो नों बे सेंग्राखौ बेबायदि थांनो होदों? Why, babe? I don't understand. Why? Nikki, नायबाय थानो हो, आं मा खालायगोन बिजों। Really? बेखौ साबक सिखायगोन ना? Yes. आंनि गोसोखौ बेसेबां दुखु होदों बियो। एसेबां गिदिर बाथ्रा बुंलांदों आंखौ दिनैसिम रावबो मानसियानो बेबायदि बुंफेराखै। आरो बे भिखारिया आंखौ बेबायदि बुंनायनि सिगां 100 बार साननांगौमोन बियो। बियो सानदों नामा आं बिखौ ओरैनो गारगोन? इम्पसिबल। नायगोन आं बिखौ। मोसौ बायदि मोख्रा बायदि महर लानानै आंखौ बेबायदि बुंदों बियो। एसेबां डिसरेसपेक्ट, एसेबां अपमान खालायदों बियो।
नों मा सानदों निखि आं बिखौ ओरैनो गारगोन no way आं डिम्पलसो डिम्पल रानी आंजों फेदेरदोंना बियो बेनि फिननायखौबो बियो थाबैनो मोनगोन बाट डिम्पल नोंथ' बे सेंग्राखौ सिनायाबो मिथियाबो अबेनि नों माबायदि बेजों बदला लागोन लायो नायहर बेखौ गुन्दाखौ सिख्ला मानसिजों माबायदि रायज्लायनांगौ बिनि तमिज गैया बेयो सासे लामानि गुन्दासो सैमासो बेयो स्ट्रीट डग बेखौ मोजांथ' सिखायगोनानो आङो आरो नायबाय था नायहर नोङो बेखौ बेयो रायज्लायगासिनो दखानिजों मिनि मिनि थ' बे दखानिया बिनि बागै मिथिगोन थ' जोंफोर दा बे गुन्दाया बे सैमा बे लामानि सैमाया थांनायनि उनावनो जों बेखौ सोंहैगोन दखानिखौ बिनि मुङा मा आरो बियो अबाव थायो that's it बिनि उनावसो बे साननैनि उनाव मोनथिगोन बियो आंजों फिदिंनायनि मजाया मा nonsense bloody fool औ बिफा मा जाखो मामोन औ मामोन माने बिमा नोङो दाखालि मा बुंज्रांदोंमोनलै मा जोनोम सान कर्ट मेरेज समान मा बुंदोंमोन नोङो आङो मोजाङै खोनास्लाबनो मोनासै थांनो गोनाङाव मा बुंदोंमोन अ बे जोनोम सान माने नै आबाया गुथाला बे जि खालि कर्ट मेरेज जागोन बिनि नेक्स्ट खालिनो बिनि उनखालि बिना जोनोम सान ना आबा गुथालनि ए आबौनि जोनोम सान बावनासो दंमोन आं अ आबानि जोनोम सान नामा ए आंनि बार्थडे नामा गोसोआवनो गैया आं औ बार्थडे थर' बेनिखायनो आङो सानदोंमोन थारमाने बे कर्ट मेरेज लाखालि जेबो जाहोला गामिनि मानसिफोरनो बेनिफ्राय एसे बेबायदिनो बिनि जोनोम सानखालिनो ज'नो हाबानि कर्ट मेरेजनिबो जोनोम साननिबो एसे साहा गला बेबायदि गामिनि मानसिनि जाहोनसै होननानै सानदोंमोन आं बिफा औ खालायजायो खालायनायालाय आगोलथ' बार्थडे खुंफेराखै जोंहा औ बोरायराय लाजिनायबो मोनो माथो आयै आवगायफोर बार्थडेबो खालायफेराखै आयै बोरायराय लाजिनायसो मोनगोन र' मिनिगोनसो नामा मानसिफोरा आयै दे मानो मिनिना आबा जोनोम सानालाय जोनोम सान आरो बोरायबाबो उन्दैबाबो जोनोम सानानो थायो आरोलाय नोंनि जोनोम सानखौ आगोल आं फालिफेराखै देनाय ओरैनो इसोरनि मुङावल' बाथौआव बावनानै दोनो आङो फुजा दा आरो नोंनि कर्ट मेरेजबो नालाय मानसिफोराबो एसे मोजां मोनो बेफोरखौ खालायब्ला जाहोबा बेनिखायनो खेबसेयैनो नोंनि बार्थडेनिबो फुजाबो होबाय जाहोबायबो कर्ट मेरेजनिबो जाहोबाय बेबायदि खालायनो सानदों आं खालायजायो खालायबालाय बेनिफ्राय आयै बयखौबो लिंनो सानदों गामि गंसे औ बेनिफ्राय जाहोनायालाय मा जाहोसिगोन जाहोनायालाय मा नासा निमखि जाहोबानो जागोन आरो फुजा होनायालाय बे आफेल आंगुर बुट नारेंखलफोरा थासिगोनानो बांद्रायलाय मानसि खामसिनांगौ मानसि बुरजानो खरसानो ओरैनो मा खालायगोन आयै आं सानदों ओइ जाहोफेराबो गामिनि मानसिफोरनोबो गला थसे निमखि मोनसे बेनिफ्राय लाल साहा आरो बे प्रसादाथ' थाबाय बेखौनो जाहोनसै जायो जानायालाय बारा थांनाय नङा 10,000 थांगोन ना 10,000 आंना आइडियाबो गैयालै बेफोरखौ खालायबोफेराखै दा दे खालायनोबालाय खालायदो फैसा थांब्लाबोलाय फैसा खरसा खालायनो होनना सानदोंबालाय नोंसालाय खालाय मानसिफोराबो मोनजानानै बोरफोर सारस्रिनो हानाय होनबालाय मानसिफोरखौ लिंनो जासिगोनानो माथो गाबोन लिङो दोआनो सानथामना साननैल'सै माथो होनब्ला बे न' उनथिंबो एसे साफा खालायनांगोन औ आं गाबोन सनस्रांनांगोन र' एसे साफा खालायगोन आं बेफोरखौ साफा खालायनांगोन एसे